बिखुनजो बिहामजो दंखायो एवनाय अमा हांसो नै आयौ Lalu lagi per गिबियाव नो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय लोगोफोर आङो दा नै माबायाव दंफैयो आरोना लोगोफोर बिराद फुङावनो सिखारनानै आं चिराङाव दंफैयो ओमफ्राय आंना मोनसे खामानि दंखायो नालाय ओमफ्राय दा ससेनिफ्राय आङो निफुजों गाखोबाय आरोना दा नै ओमफ्राय बिसना दिनैहाय मानि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि मोनसे टीम सं बिसना दंमोन नालाय बिनि दा दिनै मिउजिक भिडिअ बानायदों बिसोरो ओमफ्राय बिनि दा मुहुरा दसेनिफा थांग्रोगोन ओमफ्राय आंना बङाइगावआव मोनसे खामानि दं नालाय बेयाव आंखौ दोनलांब्रबगोन आरो बे बिनि उनावहाय बे थांफिनसै शुटिंआव बिनि उनावहाय डाइरेक्ट थांफिनसै आरो क'क्राझारावहाय आंना मोनसे बिराद इमारजेन्सि खामानि दंब्रबो आरोना लोगोफोर ओंखायनो बिराद फुङावनो फैनांबाय आङो ओमफ्राय दा नै हिनजाव गोदान बायदि जानानै दं उनावहाय सोर दं दे र' मानसिफ्रा मिथिया दा माबा खालामनो थिनदोंमोन ना एप्लाइआ जोंना माला आया 20 तारिखआव लास्टमोन हाबाब हिरा गोनां औ एडभान्स फैसाखौनि बागै होयोरा जोङो दा बिमा गुरुआ बेनो गुरुमाया बिमा गुरुआ मागिनायनि मना लाग्रा बिखुनजो बिहामजो दंखायो सान्दुङा Ayo, ya tuh lagi juga. Saya keluar dari mana? Ay, अन्थाइ मोनसे लानांगौमोनलै बाबु अन्थाइ सिल फाथाबाय Awo, saya sentada. Apel istirahat lain-lain, geza-geza. Apel yang semua pusat lain. Geza-geza tu sih lah. Coba dah baca tu baik. Boleh tidak kembang. Bahas bersama sana. Nih, boleh. Ayo mana beram, nih kelas sudah tu baik. Setia मोसाबोदों आरो दिनै जोङो बेखौ मिउजिक भिडिअआव जोङो मोगथां महराव होनो हासिगोन आरो जोंनि बर'नि मुंदांखा देंखोनि रानि आब' सलिका बसुमतारी बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबनानै मान गोनां आदै अमर नार्जारिखौबो आङो सिनायथि होनो गांसे आर'नाइजों गुरै खावलायबाय आरो बेखौ लांजाबाय ना दा बे माबासिगोन ना माबाजों लानो फुटबलजों लानो सारनानै माबाबानो जाबाय Azan baik ni sudah. Nongalih foto sekarang, foto mana nggak mau isi biru ni lain lebih lagi. Haru. रोल होग्रा रोल Ayah. A few moments later. Berat haku-dakuin आङो दखानाव सफैबाय आरोना लोगोफोर थारमाने आं डाइरेक्ट दखानावसो ओंखारफैखाबाय ओमफ्रायो मा होनोमोनलाय मोनसे आर'नाइ वेस्ट कट दं नालाय अर्डार खालामनाय बेखौहाय दानो लांफैगासिनो दंमोन बिसोरो ओंखायनो आङो फैग्रोबाय आरो दखानावनो ओंखारफैखाबाय लोगोफोर दहाय फुङावनो थांदों ओंखामबो जायाखै जेबो जाखायाखै आरोना ओमफ्रायो दा सासे आब' हाबा जानो नागिरदों नालाय बेखौहाय सासे आब'आ बेबो ओंखाम जाहोनो नागिरदों दा बेयाव लिंहरफादों आरोना आंखौ जानो थाखाय दा आङो बिसोरनो हरखांनानै आरो माबा माबि नायफैनो नागिरदों आरोना बिसोरनो बुस्थुफोरखौ हरखांजोबनानैसो आङो ओंखामखौ जाहैनोसै आरोना लोगोफोर दा नायसै आं पेकिं खालामग्रोनानै दोननोसै बिलफोरखौ रेडि खालामनानै दोनजोबनांगौ आरोना लोगोफोर बिसोरनो ओमफ्राय बेखौ आं गासिबो पेकिं खालामनोसै ओमफ्राय बिलखौ रेडि खालामनानै हरनोसै नालाय
बेवहाय लिरनानै हरनोसै आरोना दा पेकिं खालामग्रोनोसै बिनि उनावहाय आं बिलखौहाय माबानोसै आरोना बानायसै माने बिसोरनो बिदिखौसो नांगौनो माबानि दख'नानिखौसो नांगौनो ओमफ्राय जोंनि बायदिखौथ' नोंसोरो सोरबा आवगोलनि भिडिअ नुखाबाय जोंना एसे आलदासो ओमफ्राय थेवब्लाबो बिदिखौबो बानायनानै हरो आरोना जाजोबो जिखुनु जाया नोंसोर आंनो डिजाइनल' हरनांगौ आरोना गासिखौबो मोनजोबो आरो एभेलेबेल फुंनिफ्रायनो ओरैबायदि सान्दुं दुंगानानै मोखांखौ खामबोनाय बायदि गोसोम जानाय बायदि मोनजोब्बाय आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय आंना बङाइगावआवहाय खामानि दंब्रबोमोन नालाय बेखौनो आं दहाय फुङाव थांब्रबदोंमोन ओमफ्राय ससेनिफ्राय निफुजों गाखोलांबाय ओमफ्रायो दसे फैथ' होननायखाय आंबो नायबाय आरोना शुटिं खालामनायखौहाय बिनि उनावहाय आं खामानियाव थांनानै डाइरेक्ट माबाजों फैबाय आरोना विंगारजों फैबाय आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय दा आङो जा फन फैबाय थाबायना थाब फैदो होननानै ओमफ्राय हाखु दाखु फैथारबाय आरोना आङो माने प्रग्राम दङनो माबायावहाय मा स्कुल होनदोंमोनथाय आं बावबाय आरोना प्रग्रामाव नांगौनो गाननो थाखाय आरोना आर'नाइ वेस्टकट अर्डार होदोंमोन आंनावहाय गासै 7था ओमफ्राय आरो माखासे नै शुटिंनि मानसिफोरबो लांफैनो नागिरदों बिसोरबो माने हास्लाबलानो सोरबा माने फट' शुटनि थाखायबो ड्रेस लांफैनो नागिरदों माने आंनाव दा माने बिराद भाराल' लांगासिनो दं आरोना ओमफ्राय बुस्थुफ्राबो आंना दा एभेलेबेल जाखाबाय एसे ओमफ्रायो दा बेनि थाखायनो मानसिफ्रा माबादों आरोना आरो नै प्रग्राम जालाबायगासिनो दं दा मानिथ' एसे हाबा सिजोनबो जाबाय माने प्रग्रामबो जाबाय आंनावहाय एसे आङो दा खैथासोआव ओंखाम जायो जिखुनु जाया जेबो जाखायाखै दहाय एसे माबा जादोंमोन आरोना फुरिफोर जादोंमोन ओमफ्रायो दा ज' जाहैसै बिसोरो जाखांखाजोब्बायनो ओंखामखौ जाग्रोनो थिनबाय आङो दा आंल'सै हाखु दाखुबा मोनलांनाय नङा ओंखाबाय नालाय आङो गावसा बेखायनो एसे थाब फैयो खोमा एबारावहाय ओंखाम जानो फैबाय आरोना आं बे आब'मोननि रुमावहाय दासो फैथाव नै जोंनालाय खोनाय लोगोफोर 3:55आवसो ओंखाम जानो फैबाय आरोना आं दासो थैसिगोन आं दासो मेंजोब्बाय ओंखाम उखैजोब्बाय जाला बोरो माथो ब्लगसो अमा हांसो लास्टनिया हारसिं खादे बिसोर आंखौ नायबाय थाग्रा जासिगोन आरोना जों नायबाय थानोसै आयु आइटेमानो आलासि जाबा बेबायदि जायो फैया नालाय न'आव ज' जाजागौमोनथ' आरो नाय एवनाय अमा हांसो नै आयौ हारसिङै आंहा ओमफ्राय जानाया आंहा उसुबिदा हारसिं लाजियो आङो आंहा पार्टिखौ लिंदोंमोन आंखौ लिंदोंमोन ओमफ्राय रायज्लायफिननाय जायाखै खेबसेनिफ्राय जानाय खेबसेना मोननायबो नङा बारा साइजबो मोनसेल' जादों आंहा रुमाव सफैबाय आङो लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि माने सानसे बाहेरायाव ओंखारनाय जाबायना आङो ओरैबायदि मेंनाय मोनबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय बिसोरजोंबो दसे एसे माने बाहेराफ्रावहाय बेरायनानै जानानै फैबाय ओमफ्राय ओंखामखौथ' आं बावखायाखै जानानै फैनाया दासो जानानै फैखादों नालाय ओमफ्राय उखैनायखौनो जेबो मोनासै आरोना आं लोगोफोर होमबा जिखुनु लोगोफोर आं बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट